हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। बेखिनियाव टेट एग्जाम लिरगिरि बिथांमोननि थाखाय ओंखारनानै फैबाय मोनसे गाज्रि खौरां। 24 अक्ट'बराव जानो गोनां नोंथांमोननि जे एलपि आरो इउपि टेट एग्जाम बियो 24 अक्ट'बराव जानाय नंलिया। दा बेनि खालारखौ अक्ट'बरनि जोबनायथिं लांनाय जासिगोन होननानै इंगित मोननाय जादों। इंगितल' नङा, रायजोनि एलिमेन्टारि एन्ड सेकेन्डारि एडुकेसन डिपार्टमेन्टआ बेनि खालारखौबो फोसावनानै होबाय आरो बेनि खालारखौ 30 अक्ट'बर खालामनाय जाबाय। बिदिब्ला बे जादों टेट लिरगिरि बिथांमोननि थाखाय गाज्रि खौरां। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासै खौरांखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बेवहाय एलिमेन्टारि एन्ड सेकेन्डारि एडुकेसन डिपार्टमेन्ट थिंजायनिफ्राय नोंथांमोननो मोनसे पाब्लिक नटिस फोसावनानै होदों आरो बे पाब्लिक नटिसखौ थांनाय 11 अक्ट'बर 2021 खालि फोसावनानै होनाय जादोंमोन। बेवहाय फोरमायदों इट इज फर द जेनेरेल इनफरमेशन अफ अल कनसार्न डेट इन कन्टिनिउएशन अफ एडभार्टाइजमेन्ट। बेवहाय नोंथांमोननि जे लयार प्राइमारि आरो आपार प्राइमारि टेट एग्जाम बेयो जानांगौमोन फैगौ 24 अक्ट'बर 2021 खालि जानो गोनां दङमोन, नाथाय बेखौ रिशेड्युल खालामनानै फैगौ 31 अक्ट'बर 2021 सिम लानानै थांनाय जाबाय होननानै फोरमायदों। आरो बे नोंथांमोननि जे पाब्लिक नटिस नोंथांमोननि बे जे पाब्लिक नटिस बेखौ स्पेशल कमिशनार टु द गभर्नमेन्ट अफ आसाम एलिमेन्टारि एन्ड सेकेन्डारि एडुकेसन डिपार्टमेन्ट काम चेयारमेन इम्पर्ट कमिटि टेट थिंजायनिफ्राय नोंथांमोननो बे पाब्लिक नटिसखौ फोसावनानै होनाय जादों। बेवहाय रायजोनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङाबो बे खोथाखौ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। नोंथांमोननि बे जे टेट एग्जाम बेयो 24 अक्ट'बराव जानाय नंलिया, बेयो फैगौ 31 अक्ट'बर 2021 खालार खालिसो जासिगोन। आरो नोंथांमोननि जे एडमिट कार्ड बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना दा डाउनलड खालामनो हानाय नंलिया। बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना फैगौ 17 नङाब्ला 18 अक्ट'बर खालार खालिनिफ्रायसो अनलाइनाव डाउनलड खालामनानै लानो हासिगोन होननानैबो फोरमायदों।